खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 22 आगस्ट 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझार पुलिसा क'क्राझाराव गोख्रों सिग्रोमनानै KL उदखारि आफादजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरा रां दाबि खालामनाय हुमखि होनाय खामानिफोराव लोब्बा दंमोन आरो हमजानायफोरनि मुङा जाबाय प्रणब राय 21 बोसोर बैसोनि, मनदीप राय 19 बोसोर बैसोनि आरो नवज्योति राय 22 बोसोर बैसोनि। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय मिर्जानि सानदुबि लामानि साखाथिनि फुटपाथआव सासे सुबुंखौ थैना थानायाव बोखांनो हादों आरो थैनाय सुबुंखौ हारसिं थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय तानिया आली। क'क्राझाराव जिसया समफ्रामारि बिथांनि हान्जा आरो XNDP हान्जानि एक्सन सोलिगासिनो दङ। बिथांमोना गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्स जाग्राफोरनि मददजों ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायदों। बिहर लानानै जोङो बेखौ बाइकनिफ्राय जोङो बारसिनानै बे बुस्थुखौ लानानै फैनाय जादों आरो बे बुस्थुखौ लाबोनानै जों दा पुलिसनो गथायबाय। खिन्थु जोङो जेब्लानाखि जों स्पटआव ओंखारलांदों, बे एक्सनाव ओंखारलांदों, बिनि सिगां SP सारनो मोनसे फन खालामना बुंहरदोंमोन, सार नोंनि आन्डाराव बा नोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि सासे ड्राग्स फालांगि दङ, बे ड्राग्स फालांगिखौ जोंनो हमनो थांगासिनो, सारा जोंखौ हेल्प खालामनांगौ। बे समाव SP सारा बुंबाय, दे जेबो नङा, नोङो बिनि एड्रेसखौल' हरदो वाट्सएपआव, आं बिनि उनाव आङो मा मावनांगौ आं दं। जेब्लानाखि बेखौ आङो 6:16 आङो हरदों आरो जेब्लानाखि जोङो बे मानसिखौ लाबोयो, लाबोखांनायनि उनाव 8टा बेसेबांबा टाइमाव आं SP सारनो फन खालामनायाव SP सारा मोनसे खोथा बुंदों, नोंसोरखौ सोर थोना आंनि रेकर्डिं, आंनि बिसिनाव कल खालामनाय आरो बिनो वाट्सएपआव आं हरनाय बेसेबां टाइमाव आं हरदोंमोन बेखौहाय आं दिन्थिजोबगोन मबाइलाव आरो SP सारजों आं बेखौ कुइसन खालामहैगोन आरो SP सारा जुदि माबा मोनसे बुङोबा बिनि दायथ'खौ शिब सारमोना दायथ' लानांगौ आरो बे दायथ'खौ जुदि लायाब्ला जोङो सानगोन जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो आरो बे खामानिखौ जुदि मावोब्ला जोंनि लोब लोब रायजोफ्रा शिब सारमोनखौ बा जोंनि दानि बिटिआर सक्तिनि लिडारफोरखौ जों सिलुट होगोन आरो बाख्नायगोन आरो रायजो राजाफ्रा सारमोनजोंनो दङ होननानै आं सानो आरो गोसोआवहाय। जोङो बेखौ फुटकिबारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओरै तेलदिफु ओरै अभारब्रिज बारै ओरै फुटकिबारि मोनसे गामि दङ, बेनिफ्राय जों उथायनो हादों आरो ड्राग्सआ टटेल 11टा कन्टेनार आरो खालि दङ आरो बेजों लोगोसे थेमाफोरबो दंबावोमोन, खिन्थु बियो माखासेखौ गाहरदों। खम'गियाबो बेनावहाय बिहरनाया 25टामोन, ओमफ्राय हमनायाव बारसिन बुरसिन जानायाव बियो पकेटनिफ्राय गारहरदों माइबारियाव, खिन्थु नागिरबाबो मोनाखिसै। मानसियाथ' मुस्लिम। जोंनि दा बर' लाइमोन गथ'फोरनो, जाय गथ'फ्रा क्लास 9, 10 फरायनाय 14 बोसोर, 16 बोसोर, 18 बोसोर गथ'फोर दिनै नुयोबा बयबो रायजो राजाफ्रा मोखांखौ नुयोबा बयबो अनगोन, गोसोआव दुखु मोनगोन। दिनै जायनि न'खराव बिदि घटनाया जादों, जायनि फिसाया दिनै माबा मोनसे लामायाव आवगायलांदों, जायनि न'खराव जाजादों बिसोरसो बुजियो। दिनै बिमा बिफाफ्रा बेस्राबो गाबफैलायो, सोरबाफ्रा फैनानै बुंफैयो, जि नोंसोर खामानि मावदों बिनिफ्राय नोंसोर आवगायनो नाङा, जों नोंसोर सापर्ट दङ। दिनै आंखौ गोबां मानसिफ्रा बुंहरगासिनो दा मावसै नोंनि सायाव नोजोर गोलैबाय। दिनै नोजोर होथों, आं नोजोरखौ गिया। दिनै मानसिया सानसे समाव थैखायो, दिनै आं थैनानै थांगोन, आङो रायजो राजानि थाखाय थैनानै थांगोन। दिनै आं गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो आं माबायदि पाब्लिकफोरखौ आं सहाय खालामनो गोसो जायो। दिनै आंनि न'आवबो एफाराबनि अबस्थानि आं मानसि नङा, अब्लाबो आंनि जि सिगां 14-15 बोसोराव आं माबायदि अबस्थामोन, दिनै बे अबस्थायाव आं मानि थाखाय फैदों, बिसोर गासैबो इसोरनि अननाय। बिनि थाखायनो आं माखासेखौ गोसोआव साननानै आं गोबां रायजो राजाफोरखौ अनसायनो लुबैयो आरो आंनि बे इयुन जेनेरेसन लेभेलनि उन्दै गथ'फोरखौ आं मोजां लामायाव थांजानो लुबैयो। बेनो आरो मास मोननै बायदि जाबाय। सिगांनिफ्रायनो बिदिनो आंनि सेंग्राफ्रा हमबाय थायोमोन, खिन्थु आं मिडिया प्लेस आरो माखासे बुस्थु आं खालामनाय जायामोन। अब्लाबो आं बाराद्रायनिफ्राय बारा नुनानै दिनै आङो बे खामानिखौ आं ओंखारनो गोनां जाबाय। दिनै आंनो स्पटआव आंनि मोखांखौनो दिन्थिनानै आं बे खामानिखौ मावगासिनो आरो बे खामानि मावनायाव आंनिल' नङा। दिनै जोङो दाख्लै रङियाव थांनानै जोङो शिब सारजोंबो जोङो रायलायदों आरो शिब सारजों जोङो आधा घन्टा बायदि रायलायनानै दिनै शिब साराबो बुंदों नोंसिनि खामानि मावनायाव जों हेल्प दङ आरो बिसिबां मानि नोंसिनो माबा नांगौ, हेल्प नांगौ, जों होगोन होननानै दिनै सासे शिबानो जुदि बुंनो हादोंब्ला दिनै रायजो राजाया मानो हाया। आं बेखौ रायजो राजानोबो आं माखासे कुइसन खालामो। दिनै बेखौ आं बुंनो दिनै आङो खावलायनो सानो जे गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा, उन्दै गथ'फ्रा दिनै गावनि देहाखौ ओरैबायदि बरबाद खालामलांबाय।
दिनै आङो माने हमखांनायनि उनाव आं लोगो मोनोबा आंनि मेगनाव मोदै गनो ओंखारो। दिनै आंनि गोसोआव आं गाबखांनाय फैयो जे जोंनि बर' गथ'फ्रा मा धरनि जाखो आरो मा जालांगोन। दिनै जोंनि बर' माखासे लाइमोन गथ'फ्रा इयुन जेनेरेसननि जाय लाइमोन गथ' देरफुनाय बिसोरो माखासे हालोदाव जुदि बेफोरबायदि हालोदाव थाबाय थायोबा जोंनि बर' हारिया जोबनो थाखाय बारा गोबाव सम नाङा होननानै आं सानो। दिनै गोबाव समनिफ्रायनो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा आङो एक्स एनडिएफबिखौ आं बाख्नायो। दिनै बिसोरो जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावसिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसि फिसा गासैखौबो नागारनानै दिनै हाग्रा बंग्रा गावनि जिउखौ बावनानै दिनै खामानि मावनानै दिनै मोजां सुक्तियाव दिनै फैनानै आरो बेयावबो दिनै ड्राग्सनि बेलायाव दिनै जोंनि बर'खौ जुदि खोमानो लांनो सानोबा बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन? जोंनि बर'फोरनि जागोन। दिनै बेखौ आं खावलायनो सानो जों बयबो स्ट्रं जा। दिनै आङो दाख्लै मास मोननैनि गेजेरनिफ्राय आङो खामानिखौ मावनायाव आं गोबां डिलारफोरखौ आं हमबाय। दिनै बङाइगावआव दिनै एसपि डिएसपि पुलिस प्रसासननि आउटपस्टनि आरो दिनै बङाइगावनि गासैबो डिपार्टमेन्टनिफ्राय आङो सापर्ट दङ। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आं हाबनाय लोगो लोगो दिनै सासे एसपिनिफ्राय आङो मोनसे खोथा खोनानो मोनदों जे बे मानसिखौ सोर नोंसोरो हमनो थाखाय अर्डार होआ? बे कुइसन फैदों। दिनै बियो सोर? एसपिआ सोर? एसपिआ बेवहाय मानि थाखाय थाफैदों? जों पाब्लिकनि थाखाय थाफैयाखैबा बे एसपिखौ गाबोननि गेजेराव दिनै जोङो आं खावलायो जोंनि बिटिआर सरकारनि चिफ सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार आरो गोबां लिडारफोर दङ। आं बिसोरखौ आं खावलायदों बे एसपिआ दिनै मानि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंनो हादों बिनि एन्सारखौ जोंनो रायजो राजा आं नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।